Malivita Farmers Producer Organizationनि मोनसे बाखनायजाथाव हाबा। चिरां जिल्लानि सिमा मालिविटा ओनसोलाव आबादारिफोरनि मोनसे कमिटि दं। बे कमिटिनि मुङानो जाबाय मालिविटा फार्मार्स प्रड्यूसर अर्गानाइजेशन। मख'नो गोनांदि बे कमिटिया बे ओनसोलाव आबाद बिथिङाव जौगानायनि गोबां हाबा मावो। बेबादिनो दिनैबो मालिविटा फार्मार्स प्रड्यूसर अर्गानाइजेशना ओनसोलाव ओनसोलनि आबादारिफोरखौ लानानै मोनसे बाखनायजाथाव हाबा मावदों। मालिविटा फार्मार्स प्रड्यूसर अर्गानाइजेशना ओनसोलनि समाज सिबिग्रा बिखु बसुमतारी आरो जियन नार्जारिमोननि दैदेननायाव चिरांनि निसिमा मालिविटा ओनसोलनि गासै 5 बिगासो हायाव आलु आबाद मावो। बे आबाद मावनायाव ओनसोलनि गोख्रों आबादारिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। जोङो बेवहाय मालिविटा फार्मार्स प्रड्यूसर अर्गानाइजेशन बियो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मालिविटा ओनसोलावहाय जोङो मोनसे कमिटि दादों। ओमफ्राय बेनो जाहैबाय जे एग्रिकालचार जायफ्रा फार्मार्सफोर दङ बिथांमोनखौ जोङो ज' खालामनानैहाय दिनैहाय जोंनि मावनायखौ जोङो देखायनो थाखाय एबा जोंनि फार्मार्सफ्रा जे एक्टिभ जोङो बेखौ देखायनो थाखाय दिनैहाय जोङो बे जायगायावहाय जोङो आलुखौ जोङो गायदों। आरो बे आलुखौ जोङो माने सोरबाफोर बायदिया बुंगोन जे माहायनिफ्राय मोनदों, खिन्थु जोङो बे आलुखौ जोङो दिनैहाय जोङो गावनि थाखाजों गावनि फैसाजों जोङो शेयार मार्केट जोङो शेयार खालामनानैहाय दिनै बे आलु जोलैखौ दिनैहाय जोङो गायदों। आरो जाय बिथाङा बे हाखौ होदों जोंनोहाय आलु गायनायनि सिजननि थाखायहाय दा बिथांखौबो धन्यबाद होयो जोंनिनो फार्मार्स। दायो जोङो बर्थमान जोंनि बे फार्मार्स प्रड्यूसर अर्गानाइजेशना जोङो रावनिफ्रायबो सापर्ट मोनथ'वाखै आरो आसा खालामदों इयुनफ्राव जोङो सापर्ट मोनगोन। मानोना नोंथाङा बेखौहाय नुदों जानो हागौ जे गोबां जोंनि फार्मार्सफ्रा आलु गायनायखौ नुदों। ओमफ्राय दा आलुआ जाहैबाय जोङो शेयार खालामनानै माने फैसा कालेक्शन खालामनानै दिनैहाय जोङो मार्केटनिफ्राय जोङो आलुखौ लायदों। आरो बे आलुखौ लायनानैहाय दिनैहाय जोंनि बे जायगायावहाय जोङो आलुखौ गायनानैहाय दिनैहाय जोङो माने फार्स्ट टाइम जोङो साक्सेस खालामगोन होननानैहाय जोंनि फार्मार्स अर्गानाइजेशना दिनैहाय गाजा गोमजायैनो ज'यैनो रंजा खुसियैनो दिनैहाय आलुखौ गायनो थाखायहाय माने रेडि जादों आरो गायगासिनोबो दङ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।